आङो जेब्लासिमाव रन्जन दैमारि सारा बे गुवार अख्राङाव बेरायफैनो हाया बे समसिमाव आङो अराय सम बेखौ सिबिबाय थागोन। जोंनि रन्जन दैमारि सारनि दिनै आङो एसे भिडिअ खालामनाय जागोन। दैमारि सारा माब्लानि समाव गबावगोन आरो बेखौ जोङो रायजो राजाफ्रा नेनानै दङ आरो बिथाङा बेनि गायसनगिरि फाउन्डार बिथाङा 34 इयार्स हारिनि थाखाय संग्राम खालायबोदोंमोन। दिनैनि दिनाव बिथां रन्जन दैमारिया दिनै मुक्ति जानो हायाखै। बर' सान्थि सुक्ति जानायनि उनावबो बिथाङा जों बर' हारिजों जोङो दुखु मोननाय फैदों। दिनैसिमावबो बिथां रन्जन दैमारिखौ जोंनो नांगौ। नाथाय बिथां रन्जन दैमारि सारा बे बुहुमाव जों बर' हारिखौ गावनि गांखं फारनैजों गजबनान लागौमोन। नाथाय दिनै बियो बर' सान्थि सुक्तिनि उनावबो जोंनि बे गुवार हालामाव दिनैसिमावबो बियो बेरायनो मोनाखै। नाथाय जोङो रायजो राजाफ्रा दुखु फोरमायदों। जोङो इसोरनियाव आरज गाबो जाहाथे जोंनि रन्जन दैमारि सारा थाबैनो जेन बे गुवार अख्राङाव उदाङै बेरायनो गां फुवारनानै बेरायनो एबा जों बर' जाथिजों बेरायज्लायनो आखाइ हमज्लायनो जाहाथे लोगो मोनो। आफा इसोरनियाव आरज गाबो जों रायजो राजाफ्रा रन्जन दैमारि सारा एबा dwimaty सारा थाबैनो बे जोंनि गुवार संसाराव जोंजों लोगो लाज्लायनो एबा खाबुखौ मोनो। जों बर' हारिफ्रा दिनैसिमावबो रन्जन दैमारि सारा बेसेबांबा बेजों लोगोसे गोबां बिनि केडार्स आरो लिडार्सफोर दङ। जोंनि बर' आंगोनि दावहारु बर'फोरा गोबां जेलनि लांगोनायाव जोबजानानै दङ। रन्जन दैमारि एबा dwimaty सारजों लोगोसे माब्लानि समाव फैगोन बे जोंनि गुवार संसाराव बेखौ जोङो दिनैसिमावबो सिमां नुवासै। माब्लानि समाव बिथाङा बे जोंनि गुवार संसाराव फैगोन जोङो बेखौ नेगासिनो दङ। आफा इसोरनियाव जोङो आरज गाबो बियो रन्जन दैमारि सारा थाबैनो जेन उदां जायो। नोंथांमोना शेयार खालामलायनानै होदो। नोंथांमोना साबस्क्राइब खालामनो दाबाव। 34 इयार्स एबा 34 बोसोर 34 इयार्स 34 बोसोर बर' हारिनि थाखाय सेक्रिफाइस खालामनाय रन्जन दैमारि सार बिथांखौ जोङो दिनैसिमावबो लोगो मोनाखै आरो एबा सिमाङाव नुवाखै। बर'नि थामथि गोरोबथा बर'नि सान्थि सुक्तिनि उनावबो बिथाङा मानि थाखाय बे जोंनि गुवार संसाराव गां फुवारनानै बेरायनो मोनाखै? गोथौयै सिन्था खालामना नायदो। जोंनि बर' हारि रायजो राजाफोर जोंनो बिथांखौ थाबैनो नांसिगौ। रन्जन दैमारि सारखौ जोङो थाबैनो नांसिगौ। गोबां जोंनि बिग केडार्सफोर नोंथांमोनाबो एसे सानदो। बिथांखौ जोङो थाबैनो बे बुहुमाव लाबोनांसिगौ। जोङो दाबो मानो बिथांनि थाखाय रावबो सिन्था खालामाखै? रावबो मानो सानाखै बिथाङा मा अबस्थायाव दङ? जों बर' हारिनि थाखाय बिथाङा 34 इयार्स
संग्राम खालामबोदोंमोन। नाथाय दिनै बे संग्राम खालामनायावनो बिथाङा दिनै जों माने उदाङै बे गुवार बिखायाव जोंखौ बजबनानै लाफैनो मोनाखै। गोथौयै सानदो रायजो राजाफोर, बिथांनि थाखाय इसोरनियाव आरज गाबदो। दिनैनि बे रलिं सरकाराबो दिनै बे रन्जन दैमारि सारखौ बख'वाखिसै। 17 बोसोरावबो गोजाम सरकाराबो दिनै बख'वाखिसै। नंगौना नङा रायजोफोर? बिथांखौ गगोन होननानै, बिथांखौ बख'गोन होननायाव जों रायजो राजाफ्रा सोलायनायखौ लुबैदोंमोन। नाथाय दिनै बे सोलायनाया दिनै मोगथां महराव फैयाखै। जोङो मानसि हिसाबै, जोङो जाथिनि रैखाथि एबा दावहारु फाउन्डार गायसनगिरि होननानै बिथांखौ जोङो बख'जानो लुबैदोंमोन। नाथाय दिनै गोजाम सरकाराबो बख'वाखिसै आरो दिनै गोदान सरकाराबो बख'वाखिसै। दिनै एख' सान्थि सक्ति जानानै दिनै 3 years एबा जालांबाय। दिनै बिथांनि महरखौ जोङो मोगथां महराव नुनो मोनाखै दिनैसिमावबो। आङो सिगांनिफ्रायनो बेखौ आङो अराय सम सानबाय थायो। जेब्लासिमाव बे रन्जन दैमारि सारा बे गुवार अख्राङाव जोंखौ गोबानानै लाफैनो सम मोना, अब्लासिमाव बिनि सेम्बोला आंनाव थाबाय थागोन। मुक्ति मोननो हायाखै। आङो अराय सम बेखौ दिनैबो आरो उननि समावबो आङो बेखौ अराय सम सिबिबाय थागोन। बेखौ आंनि न'आव दोननानै जेब्लासिम आंनि जिउआ थागोन अब्लासिम बिथांनि सावगारिया आंनाव थाबाय थागोन, आंनि गोरबोआव थाबाय थागोन। रन्जन दैमारि सार, रन्जन दैमारि सारा थाबैनो मुक्ति जानांगौ। आङो अबंलावरिनाव आरज गाबो। जों रायजो राजाफ्राबो आरज गाबदो। अबंलावरिनि गेजेराव एबा आफा इसोरनाव बिथांखौ आरज गाबदो। रायजो राजा नोंथांमोन, आङो दिनैबो आरज गाबो अराय सम आरो आंनि जिउ जोबजासे आरजआव गाबबाय थागोन। Thank you for watching. Love you all.